Hi guys, आं मोनसे दा आनबक्सिं खालामनो मोनसे बुस्थु लोगोफोर नायलांबाय था। बे आनबक्सिं खालामनाय बुस्थुआनो जाबाय गाव हारसिङै खामानिखौ मावनो हाया, मालायनि दारैसो खामानि मावनो हायो। बे बुस्थुखौ देखायनो नाजादों आङो। आनबक्सिं खालामनो नागिरदों बे लोगोफोर। नाय लोगोफोर, मा बुस्थु बे आनबक्सिं खालामनो नागिरदों आङो। माने गाव हारसिं हाया, मालायनि दारैसो हायो, बे खामानिखौ मावनो हायो मालायनि दारैसो। बेखौनो आं आनबक्सिं खालामनो नागिरदों लोगोफोर। नायबाय था लोगोफोर, माबायदि मा बुस्थु बियो देखायगासिनो आं लोगोफोर दसे उनाव। आं दा सिखा नागिरदों, सिखा आनबक्सिं खालामनो थाखाय सिखा नागिरदों, सिखा हासिनो सिखा नागिरदों, सिखा नागिरदों, सिखा अथाखौ आनबक्सिं खालामनो नागिरदों। सिखा जे बुस्थुखौ गाव हारसिं हाया मावनो, मालायनि दारैसो मावनो हायो खामानिखौ, बेखौ आनबक्सिं खालामनो नागिरदों। बे बुस्थुखौ नायनो लोगोफोर, नायबाय था लोगोफोर, आनबक्सिं खालामनोसै आङो। सिखाखौ मोनबाय आङो, आनबक्सिं खालामनोसै आङो। नायबाय था लोगोफोर, आनबक्सिं खालामनोसै आङो। बे आनबक्सिं खालामनाय बुस्थुआनो जाबाय नैलाय मोनबाय लोगोफोर। जाथ'वाखै, नै बे बुस्थुआ बेखौ देखायनो नाजादों आङो। नैलाय दा हासिनोसै आङो सिखाजों। नायबाय था लोगोफोर, हासिनोसै आङो। आनबक्सिं खालामनोसै, माने गाव हारसिं बे खामानिखौ मावनो हाया, मालायनि दारैसो मावनो हायो बे खामानिखौ। बे हासिनो देखायनोसै आं। नायबाय था लोगोफोर, दसे उनाव हासिगासिनो आङो। मा बुस्थु बे मोजां नाय लोगोफोर, मोजां गोसो नाय लोगोफोर। आरो मोनसेबो देखायबावनो आङो, बेखौ देखायग्रोनोसै, हासिनोसै आङो। बोरो आंनि माबाया सिखाया बवा माथो। हासिबाय आङो, हासिबाय। नै आनबक्सिं खालामबाय आङो। 2 नम्बरसो फैबाय नामा मालाय। 2 नम्बरनि माबानि माला फैयासै। मा मालमोनलाय, माबानिया जार्मानिया फैयासै। दुप्लिकेटसो माथो। थगायबाय आंखौ, अर्डार खालामनाया थगायबाय आंखौ। जार्मानि सोंदोंमोन आङो, जार्मानि नङा, चाइनानि फैबाय। तेरिका, जार्मानि नङा, चाइनानिसो फैबाय माथो। नै लोगोफोर, चाइनानिसो फैबाय। आं जार्मानि होननासो बिदोंमोन। जारला जाबायना दाना। दुप्लिकेटसो मार। ओरैनो बिहरबाय माबाया नोंलाय, आसोल माबाया नङालै। नै खानाय हाग्रा, बे गाव हारसिं मावनो हाया, मालायनि दारैसो मावनो हायो। बेनो जाबाय खानाय हाग्रा मेचिन, काटिं मेचिन। मालायनि दारैसो मावनो हायो, गाव निजे मावनो हाया। काटिं मेचिन दुप्लिकेट फैबाय। मुसारखौसो बिदोंमोन, मुसार जार्मानि बिदोंमोन, दुप्लिकेटसो फैबाय। नै खामानि गैया। थाव दङ, थावखौ होनो हायो, थावखौ नै दुरुं, ब्रास, बे लेखा दं आरो लेखा। आरो 2 नम्बरा बोरो, 2 नम्बरा नै 2 नम्बरा दुप्लिकेट। दुप्लिकेट फैबाय आरो नै। आरो मोनसे आनबक्सिं खालामनोसै आं नै लोगोफोर, नायनो हागोन। बेबो नै नायनो हागोन। दै सारग्रा लेखा जाबाय। नै बे
मोनबाय दा लोगोफोर दुप्लिकेट फैबाय माला चिचे लावगि लावगि दुप्लिकेट फैबाय माला आंनिया ब्रेन्डेड माल फैयासै दुप्लिकेट फैबाय ब्रेन्डेड माल फैयासैलै दुप्लिकेट फैबाय आंनिया ब्रेन्डेड फैयासै जार्मानि नङा इयो दुप्लिकेटसो भिडिअसो बानायनाय नै जार्मानि नङा अबेनिथो चाइनानिसो जार्मानिया बिदि नङा बे मोनथाम गोनां बे गोसोम जायो बेयाव मुसारलायनाय थायो आरो मुसार जार्मानि थायो दुप्लिकेट फैयो 1200 फैगौमोन दा 1200 माबामोन 750 800 आरो माबा फेब्रिक खम मोनगैया जेबोना जाबाय दे आं जार्मानिसो नुदोंमोन बिदिमोन आङो जार्मान नांगौ ना हा जार्मान हा लस जाबायना लोगोफोर बेखिनियानोमोन लोगोफोर भिडिअआ थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय